समायना गहपुरनि रायजो राजाफ्रा माने जोबोद अनथावथाव आरो आंनि बियो नैथि खेब थेवबाबो नैथि खेबबाबो दिनै आङो गिबि खेब बायदि गावखौनो बाननानै लादों कारन बिटिआर सरकाराव लोगोसे गहपुर हालामनि रायजो राजाफ्रा हाबफानायनि उनाव गहपुरनि रायजो राजाफ्रा बिटिआरनि जिखिनि बे बोसोरनि जि आसनि माखासे दङ बेखौहाय बिसोराबो मोन्थाय दङ बेनिखायनो गिबि खेबनि थाखाय आं फैनानै दिनै गहपुराव नैबे मा जायगामोनलाय माइदांस्रि बे ओनसोलाव 1 कौटिनि भेटेनारिनि साब डिभिजनेल अफिसार जग्रा मोनसे कमप्लेक्स बेयाव बानायनो नागिरदों आरो बे जायगायावनो फिसारि अफिसारनि साब डिभिजनेल फिसारि अफिसारनि बेवहाय 50 लाख रां होनानै बेवहाय मोनसे न' बानायनो फैगौ बोसोराव जों बेखौ थाग थिग खालामदों आरो रायजोफोरनो बिटिआरआव थानाय जिखिनि आसनिफोर दङ बे आसनिफोरखौ रोखा रोखायै खोन्थादों आरो रायजोफ्रा जोबोद दिनै बेवहाय जुदिअ बर' साहित्य सभानि मिटिंमोन थेवबाबो बिटिआरनि माखासे मानि खोथाखौ बिथांमोना मिथिनो लुबैनायखाय आं दिनै फोसावनानै होदों रायजोफ्राबो खुसि जादों आरो आंबो दिनै जोबोद खुसि आरोखि गोबां रायजोफ्रानो थालांनाय बियो लकसभानि आगोल गासिबो खामानि जाजोबगोन बेवहाय जेबो सन्देह लानांगौ गैया खामानिया जोबोद स्पिडआव सोलिगासिनो दङ आरो जोंनि जि माने टारगेट टाइम बेयो लकसभा इलेक्सननि 2 माससो आगोलावनो जानांगौ बे खोथाया माने फाइनाल आरोखि बेयो बिटिआरआव जिखिनि जोंनि बे बोसोरनि बाजेट दङ बेनि जिखिनि मोननांगौ जिखिनि रेशिय' बे हिसाबै गासैबो बिथोनावनो बिथांमोनाबो बे सुबिदाखौ मोनगोन गोबां लामा मावनांगौ दङ गहपुराव आरो स्पेसियेलि गहपुराव हानि जेंनाया सबसे गिदिर जेंना गहपुर आरो सनितपुराव माखासे माने रायजो राजाफ्रा दिनैहालागै हानि पाट्टाखौ मोननो हायाखै आरो बेनो गिबि खामानि जागोन आरो आं सानो दिनैनि उनाव हयथ' नेक्स्ट केबिनेटआव गहपुर आरो सनितपुरनि हाया केबिनेटआव प्लेस जागोन आरो जिहेतु बे हानि समस्या जोंनि बिटिआरनि रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्रायनो गोरलैयैनो फोजोबजांसिगोन ओंखायनो बेवहाय जेबो सिन्था खालामनांगौ गैला बे जोंनि न'निसो बाथ्रासै आरोखि फरायसालि आरो फोरोंगिरिनि बेवहाय फरायसालिया गोबाङानो भेन्सार जानानै दङ आरो बेखौबो जिहेतु जोंनि आसाम सरकारा जोंखौ बिथोन होदों जे नोंथांमोना एसअपिडियावनो लानानै स्कुल माखासेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हागोन कलेज माखासेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हागोन बेखायनो नभेम्बर दानाव 10टा कलेजखौ प्रभिन्सियेलाइज जाग्रोगोन बिनि पर्यायाव नेक्स्ट 5आ जागोन बिनि उनाव माखासे माने स्कुला बेफोर गासिबो प्रभिन्सियेलाइज जानो थांगासिनो दङ आरो फैगौ लकसभानि आगोलाव बे गासैबो खामानिफोरखौ नुसारगोन गहपुरनि रायजोल' नङा पुरा बिटिआरनि रायजोफ्रा आरोखि सार दाख्लैसो फोसावनाय प्रमद बर' सारा फोसावनाय बे मिडियानि माखासे अफिस बानायनाय बे सुबिदाखौ जोंबो लानो हागोन 100% बिटिआरआव जायफोरा गोलैदों बेवहाय खुनु सोंनांगौआनो गैला बे गासैबो माने साब डिभिजनेल माने जि मिडियाफोर दङ बेवहाय बिसोरनो मोनसे आधुनिक मोनसे न' बानायनानै बिसोरखौ बेवहाय वाइफाइ सिस्टेम लगायना होनानै गोरलैयैनो माने कमिउनिकेट खालामनो थाखाय बे सुबिदाखौ बिटिआरनि मानगोनां प्रमद बर' सारा गिदिर थांखिजों मावफुंनो आवगायगासिनो दं आरोखि थियाटार थिग बिदिनो बे हाग्रामा थियाटार बिसिनि थियाटाराव डे टु डे आरो नाइट टु नाइट सानफ्रोमबो बिसिनि प्रग्रामफ्रा चेन्ज जायो मुगैथावथाव बाथ्राया बेसो जे प्रमिला रानि ब्रह्मनि फिसाजोआ जि रोखोमनि बर' साहित्य सभानि जि माने फिरफिला बेखौहाय दिनै बोख्लायनानै जोफ्लेनाया जोबोर गोनां माने जोबोद मुगैथावथाव बाथ्रा आरो बे फेक्टरिनिफ्राय हाग्रामानि फेक्टरि आरो प्रमिलानि फेक्टरिनिफ्राय बा बिसिनि थियाटारनिफ्राय बिसोरनि जे रोखोमनि एक्ट्रिसफोर ओंखारबोयो मोनसे समाव मुनमुन ब्रह्म होननाय हाग्रामानि बिबोनां बियो जि रोखोमनि बर' जाथिखौ थांखिनानै जिबायदि जुमुरै गारजोबदों आरो दिनै प्रमिला रानिनि फिसाजोआ बर' साहित्य सभा बायदिनि जोंनि माने बिखानि थै जोंनि माने बिख्लो बै बिख्लोनि जि फ्लेग बेखौ दिनै गाफ्लेनो हानाय बै फेक्टरिनिफ्रायसो फैनो हायो गतिके बेबायदि बेदराव गोसाव जाग्रा जि पार्टि बे पार्टिनि खोथाफोरखौ जोंनाव बारा सोङैयानो हामसै होननानै आं बुंनो लुगैयो नंगौ स्निजिसेथि बर' थुनलाइ आफादनि गायसनथाय सान 10 नभेम्बर दा बे 10 नभेम्बर गायसननाय सानखौ जोङो गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोङो माइदांस्रि
बर' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि जों खुंदों। दा बे साननैनि हाबाफारियाव जोंहा दिनै जोबथि सान मैया जोङो 15 नभेम्बर बेयाव जोङो सानसेनि हाबाफारि लादों। मैया जाना थांबाय गासै थुनलाइयारि बादायनायनिफ्राय लानानै हारिमुवारि बादायनायखौ लानानै गासै हाबाफारिफ्रा मैयानो जोबदों। आरो लोगोसे जोंहा गहपुर जिल्ला बर' थुनलाइ हिसाबै थुनलाइ आफाद हिसाबै जोङो मैया थान्दै जथुमबो लादोंमोन। दा बे थान्दै मेलाव जोङो जोंनि जायगानि माखासे थासारि फरायसालि आरो गोबां जेंनाफोरनि सायाव सावरायनानै मोनसे गासै मोन 10था जोङो रिजलिउसन लादों बे खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय। जोंनि हालामखौ माबोरै जौगाहोनो हायो, सोलोंथाइ बिथिङाव माबोरै दावगाहोनो हायो बेफोरखौ लानानै जोङो मैया थान्दै मेलाव जों माखासे थांखिफोर लाबाय। बे लाखांनायनि उनाव जोंहा दिनै 16 नभेम्बर दिनैनि सानाव जोङो जोंनि बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ जोंनि फुङाव बिरहोखांनायनि उनाव मुलुगखौनो बिबार बावबाय। बेजों लोगोसे जोंहा मोनसे हाबाफारि दङमोन। जोंनि गहपुर हालामाव मेट्रिकआव बर' बिजोंजों पास जानाय बयनिख्रुइ बांसिन नाम्बार लानानै पास जानाय आरो हायार सेकेन्डारियाव बर' बिजोंजों फरायनानै बयनिख्रुइ बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो ग्रेजुवेट लेभेलाव बयनिख्रुइ बांसिन नाम्बार लानानै उथ्रिनाय फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो मान बावदों। लोगोसे 2023 मायथाइयाव जोंनि बिश्वनाथ जिल्लानिफ्राय साबसिन फोरोंगिरि बिमुं मोननाय मान मोननाय बिथांमोन फोरोंगिरिफोरखौबो जोङो गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद हिसाबै मान बावदों। आरो जोङो दिनै दा गेवलां मेलाबो जोबनो जाहांबाय। जिहेतु दिनैनि गेवलां मेलाव जोङो गाहाय आलासि हिसाबै जोंनि गहपुर हालामनि नायल' मोनसे कलेज सरकारि कलेज सौदुवार जौमा फरायसालि बिनि गोरायुं डक्टर किशोर सिंह राजपुतखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै लाबोदों। लोगोसे जोङो बिटिआरनि EM राकेश ब्रह्म बिथांखौबो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानो खावलायनानै बिथाङाबो बाहागो लाफैदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारियाबो बाहागो लादों आरो गोबां जोंनि आलासिफ्रा दिनैनि जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाबाय। आरो आं बेनिखायनो दिनैनि बे हाबाफारिखौ आरो मैयानि हाबाफारिखौ जोंजों बयबो हेफाजाब होनानै जाफुंसार होनायनि थाखाय आङो साफ्रोमनिसिम आङो साबायखर बावदों। लोगोसे जागायजेननायनिफ्रायनो जोंनि गहपुरनि जिफोर मिडियाफोर दङ बा जोंनि बर' मिडियाफोर दङ बिथांमोनाबो थोंजोङै हेफाजाब होनायनि थाखाय मोनफ्रोमबो प्रग्रामफोरखौ रायजोफोरनि गेजेराव लांनायनि थाखाय आङो जोंनि साफ्रोमबो मिडिया पार्सनफोरखौ आङो साबायखर बावदों। आरो इयुनावबो बेबायदिनो मोनफ्रोमबो हाबाफारियाव लोगो मोनगोनखौ आं मिजिंथिबाय। बेनो नंगौ जोंनि ओनसोलावबो गोबां LP स्कुलफ्रा थैनो नागिरदों आरो माखासेयाथ' थैनायनि लामायाव थांबाय। दा जोङो बेखौनो मैयानि थान्दै मेलाव जोङो माखासे थांखिफोर लादों। जिहेथु दुलाराय बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै जोंनि बर' फरायसालिफोरखौ बबेबा मोनसे फरायसालिजों सरजाबफानाय एबा दाजाबफानायखौ जोङो बन्द' खालामनांगौ होननानै जि दाबि खालामदोंमोन बेखौ सरकारा गनायना लादों। दा बे गनायना लानाय हिसाबै जोंना खम जायखौ 15 जन बा 10 जन फरायसा दङब्लाबो बे फरायसालिखौ बबेबा गुबुन मोनसे फरायसालिफ्राव दाजाबनायखौ बन्द' खालामनाय जाथ'दों। दा बेखौ गभर्नमेन्टआ जोंनि बर' मिडियाम स्पेसियेलि बर' मिडियामखौ दोनथ'दों होननानै फोसावदों। नाथाय दुखु गोनां बाथ्रा नोंथांमोननि मिडियायावनो आं नुनो मोनदों गोदानै सरकारि जानाय फरायसालि जेरै एंखोरबारि गुदि फरायसालियाव फोरोंगिरिनि आंखाल बा फरायसाफोरनि आंखालनि जाहोनाव थैलांबाय होननानै मिडियायाव आं खोनानो मोनदों। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा जि समाव थांनाय 2 बोसोरनि सिगांबो थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा जयैनो मोनसे डिसिसन लानानै सरकाराव दाबि खालामनानै बे एमालगेमेसन आरो मार्जारखौ बन्द' खालामनाय जादोंमोन। नाथाय मा जाहोनाव बै फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा गावसिनि फरायसालिनिफ्राय गुबुन मोनसे फरायसालिसिम थांखो आंहा बेखौसो एसे माबा जाना थाबाय, सोंथि बेरा थाबाय। नाथाय दा बोसोरनैनि थाखाय जोङो बे फरायसालिफोरखौ फोथांनायनि मोनसे सुबिदा मोनदों। जोङो मिडियाफोरखौबो खावलायगोन आङो बर' बिजोंफोरखौ फोथांनोब्ला जोङो गामि गामि सांग्रांथि मेल लानांगौ जों बेखौ थांखि लादों। लोगोसे जोंनि गथ'फोरखौ
बर' फरायनायाव थुलुंगा होनांगोन बर' मिडियामजों फरायनानै जोङो जे मानसि जानो हायो बेफोरखौ जोङो थुलुंगा होयोब्ला निस्सय बे बोसोरनैनि गेजेराव जोंनि थैलांनो नागिरनाय फरायसालिफ्रा फिनै फरायसाफोरखौ जों मोनफिनगोन होननानै जोङो गफुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय सानदों बेनिखायनो बिनि सायावबो जों खामानि मावनो मोनसे थांखिबो लानाय जादों मैयानि मावफुं मेलनि गेजेरजों थान्दै बाजारनि गेजेरजों